दिनै मा हाबाफारि लानाय जादोंमोन सार? जोङो गिबिसिन हाबाफारिया जोंनिया बेनोमोन जे मेन गेट अपेनिं बेहाय गाहाय आलासि हिसाबै दंमोन जोंहा दतमा ओनसोलनि 8 नं दतमा समस्तिनिनो एमसिएलए मानगोनां श्री प्रकाश बसुमतारी सार बिथां बिनि उनाव जोंहा आफादनि फिरफिला बिरहोनाय बेखौ आफादगिरि हिसाबै आं बिरहोदों आरो बिनि उनाव दङ जोंहा मुंख्लंफोरनि बिबार बावनाय बे हाबाफारियाव डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि मानगोनां नेहाथारि बिथां खाम्फा बसुमतारी बिथांखौ जोङो आलासि हिसाबै लिंहरनानै बिबार बावहोजेननाय जादों। दिनै गेलेजेननाय टीम हिसाबै बबे बबे हानजाया गेलेदों? दिनैनि बे बादायलायनायनि गिबि बादायलायगिरिफोरा जाहैबाय 11 स्टार बङाइगाव क्लाब भार्सेस बारहुंखा एथलेटिक क्लाब क'क्राझार बेनि गेजेराव जादों। उद्देश्यआ मा सार जिहेतु बेखौ 25 बोसोर गोलाव समनिफ्राय होबोबाय थादों दावहारुफोरखौ गोसोखांनाय थांखिया मा? बिनि गुदि थांखियानो बेनो जोङो जाय बिथांमोनहा जाथिनि खामानि मावनानै जोंनि जाथिनि अबस्थाखौ दिनैसिम बे समसिम बे अबस्थायाव लाबोनो हानाय जाय मुंख्लं जोहोलावफ्रा सुप्रिम सेक्रिफाइस खालामनायनि गेजेरजों जाथिनि थाखाय जाथिखौ मेगन गेवहोलांदों बे बिथांमोनखौ जोङो अराय सम सिबिनायनि थांखिजों जोङो बे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन? रायजो राजाफोरखौ आं बेखिनिखौ खावलायगोन गुबुन बोसोरफ्राव जेरैबायदि जोंनि बे हाबाफारियाव दोलै नोगोरै फैनानै जेबायदि साक्सेस खालामफैदों देग्लायनि बे 25थि दावहारु मुंख्लं ट्रफि बादायलायनायखौबो बिदिनो मुंख्लंफोरखौ सिबिनायनि मुङाव जाहाथे खुनु दावराव दावसि जाया जाथे जोंनि बे हाबाफारिखौ साक्सेस खालामो आरो अराय सम माने जोंनि बे दावहारु मुंख्लं ट्रफिखौ फोथांनानै लानायाव बयबो जाहाथे जोंखौ हेफाजाब होयो बेखिनिखौ आं रायजो राजाखौ खावलायबाय।